बे भिडिअआव जों सोंनाय बिदां 4.2 नि 1 नि 9 नाम्बार कुइसन आरो 10 नाम्बार कुइसनखौ मावफुंगोन। 9 नाम्बार आरो 10 नाम्बारनि सलुसनखौ जों बानायनाय जागोन। अब्ला नायलांदो। कुइसनखौ जों बेबायदि खनसे लिरनानै लाबाय। दानिया बेयाव नायनांगौ जोंहा एक्स स्क्वायरनि थादेर। एक्स स्क्वायरनि थादेरा बेहाय 1 दं आरो थादोमा बेहाय बेसेबां दङ 2 दं आरो गेजेर बिदाङाव बेसेबां दङ गेजेर बिदाङाव 2 आरो √2 दङ। बेयो बिजाब गोदाननि कुइसन। अब्ला बेखौ मोजाङै नाय। होमबा जोङो बेहाय गिबियाव जोङो ए आरो सि जों सानजाबना लानांगौ एबा एक्स स्क्वायरनि थाफादेर आरो थादोमजों सानजाबना लानांगौ। एक्स स्क्वायरनि थाफादेराव 1 दं आरो सि आव जोंना थादोमा 2 दं। अब्ला समान समान बेसेबां जागोन मोननैजों सानजाबा 2। होमब्ला जोंहा बे साननांसिगौ मा मोननै अनजिमाखौ सानजाबबा जोंहा समान समान 2 मोनगोन आरो गेजेर बिदाबा बेसेबां 2√2 मोननांगौ आरो बे मोननै अनजिमाखौनो जोंहा दाजाबलायबा बेसेबां मोननांगोन दाजाबलायबा समान समान 2√2 मोननांगोन। अब्ला जों बेहाय मा खालामनांगोन √2 सानजाब √2 आरो √2 सानजाब √2 खालामनांगोन। जोङो मिथिखागौ √2 सानजाबा जोंना मा जागोन अनलि 2 जागोन आरो बे मोननै √2 आरो √2 खौ जोंहा दाजाबबा मा जागोन दाजाबबा जोंहा बेहाय 1 दं नालाय 1√2 + 1√2 समान समान बेसेबां जागोन 2√2 जागोन। अब्ला जोंहा बेखौ गेजेराव लिरनांसिगोन। जोंहा होमबा बेखौ लिरबा ओरै जासिगोन एक्स स्क्वायर प्लास एक्स ब्रेकेटनि सिङाव जों लिरनांसिगोन √2 प्लास √2 प्लास √2 आरो प्लास 2 समान समान 0। जोंहा जासिगोन एक्स स्क्वायर प्लास एक्स जों √2 जों सानजाबहरदो मा जागोन जोंहा √2x आरो x जों √2 जों सानजाबावबा बेहायबो जागोन √2x बाहेरायाव प्लास 2 समान समान 0। अब्ला जों गेजेर बिदाबखौ बोखावनाय जाबाय। गेजेर बिदाबाव जोंना मा दंमोन 2√2x दाना होमबा 2√2x खौ बोखावबा जों बोरै हायो √2x प्लास √2x दाना जोंहा मोननै लानानै कमन बे मोननैजों कमन लादो बे मोननैजों कमन लादो। जों कमन लानोसै इमप्लिकेशन होनानै बे मोननैनिफ्राय जोंहा कमन लानो हायो x कमन लाबा x स्क्वायराव मा आग्लायगोन x आग्लायगोन प्लास √2x आव जोंहा x कमन लाबा मा आग्लायगोन अनलि √2 जागोन ना जायाखै जों बे मोननैजों सानजाबनानै नायफिन x जों x सानजाबा जोंना मा जागोन x स्क्वायर आरो बे x जों √2 जों सानजाबा मा जागोन √2x जाबाय। दाना बे प्लास नालाय प्लास दाना बे मोननैनिफ्रायबो कमन लादो बे मोननैनिफ्राय जों मा कमन लानांगोन जोंहा बेयाव बे मोननैनिफ्राय जों मा कमन लानांगोन √2 बे √2 कमन लायोब्ला √2x निफ्राय जोंहा √2 कमन लायोबा बेहाय मा आग्लायगोन x आग्लायगोन प्लास दाना नैबे 2 निफ्राय बे प्लास जोंहा सानजाबा मा जागोन प्लास फैगोन दाना नैबे 2 निफ्राय आङो √2 कमन लाबा बेहाय मा आग्लायगोन अनलि √2 आग्लायगोन। दाना सानजाबना नायफिनदो गोजौनिखौ मोनफिनगोन ना मोनफिना √2 जों x जों सानजाबा √2x मोनो। बिनि उनावहाय √2 जों प्लास √2 जों सानजाबा √2 सानजाबा जोंना मा जायो √2 सानजाबा अनलि 2 अब्ला जों कमन लानाया जाबाय। दाना बाहेराजों बाहेरायाव खनसे लिरदो बाहेरायाव दङ x प्लास √2 बे आरो सिंना एखे नालाय जायखिया मोनसे लाबाय x प्लास √2 बे समान समान 0। दाना जोंहा मा फैदो आइदार रड लानांसिगोन। जों आइदार लानोसै आइदाराव जोंहा x प्लास √2 समान समान 0 आरो ओरै फारसेथिं अराव x प्लास √2 समान समान 0 मोननैबो एखे अब्ला जोंना मावफुंथायाबो एखेयानो जागोन मावफुंथाय एबा रोदाया एखेयानो जागोन। x खौ लाखिबा प्लास √2 आ समान समान बारलांबा जाहैगोन समान समान माइनास √2 आरो नैबे मोनसेनाबो
समान समान बारनानै थांबा मा जाहैगोन x समान समान प्लास रुट 2 समान समान बारबा माइनास रुट 2 अब्ला देयरफर दिहुननो गोनां मावफुंथाया जोंना मा जाहैगोन माइनास रुट 2 आरो मोनसेयाबो माइनास रुट 2 बेनो एन्सार